Hai logoफोर दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नै सिखिरि ब्रेन्डनि मा कालेक्शन गोदान कालेक्शन सफैदों सिखिरि ब्रेन्डनि आंनि दखानावहाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायलांदो आरो जायफोरा भिडिअखौ नायनानै दख'नाफोरखौ फसायबाय अननानै लाइक आरो शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर दायो आं मोनसे देखायनोसै नै बे ऑरेंजखौ देखायनोसै दाखालिबो सफैदोंमोन नैबे सेमनो ओमफ्राय आङो फुजानि बाजारनि थाखाय बांद्राय भिर जानानै आं भिडिअ लाबोनो हायाखै दिनै आङो नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ आंनि दख'नानि कालेक्शनफोरखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं नैबे दख'नाखौ दिनै लानानै फैबाय आरोना बेबायदि जागोन जि मोजां नै दख'नाया आगरफोरा बिराद इउनिक बिराद मोजां आरो गाननोबो कम्फर्टेबल का सिखिरि ब्रेन्डनि गोदान दख'ना बियो सिखिरि ब्रेन्ड ओमफ्राय नैबे मोनसे मुगा कालारनि गोदान फैदों सिखिरि ब्रेन्डआव नैबेबो बिराद मोजां नै गल्डेन कालार होदों आरोना पिंक फास्राया नै फास्रानि आगरखौहाय पिंक होदों दख'नायावबो पिंक आगर थाखाबाय नालाय फास्रायाव पिंक होबाय बिराद मोजां नुखादों समायफ्लेजोबखागोन आरोना बिराद मोजां स्टेन्डार्ड आरो गाननोबो जियाबो सफ्टखा ओमफ्राय नैबे मोनसे बेखौ मा कालार बुंगोन आं बुंनो रोंला कालारखौ आगरा स्काई ब्लू ओमफ्राय दख'नाया बांद्राय स्काई ब्लूबो नङा आरोना नायग्राफोरा मिथिखासिगोन कालारखौ ओमफ्राय आं खोन्थानो रोंला मा कालार बियो नै बिराद मोजां बेबो बिराद स्टेन्डार्डखा माने दायो दख'नानि आगरजों दख'नानि कालारजों आगरजों एसे एखेहांबाथाय बिराद मोजां नुयो आरोना दायो बेबायदि गोदान ओंखारगासिनो दैबो लफायाव आं देखायदोंमोन सिगांनि भिडिअआव ओमफ्राय नैबे पिंकआबो बिराद मोजांखा नै बेफोर गासिबो अरिजिनेल सिखिरि ब्रेन्डनि गोजा बिराद मोजां दानिसो मोनफैजोबनाय नैबे बिराद मोजां आरोना जोंना दखाना लक्षी मन्दिर खाथियाव नालाय ओमफ्राय खाथिथिंजाय लक्षी मन्दिरनि प्रग्राम सोलिगासिनो दायो ओमफ्राय आंनि माथोखौनो नोंथांमोना खोनायाखैबो जानो हागौ आरोना उपाय गैला थेवब्लाबो आं बनायबाय आरोना भिडिअखौ जा हारला जाखादों नैबेबो मोनसे बे गोदान फैदों बे कालारा गोमोद्रायबो नङा आरोना गोमोआवनो गोग्लैयो थेवब्लाबो बांद्राय गोमो नङा आरोना नै बिराद मोजां जि समायना आंहासो फुवारनानै गाननो लुबैलायो कालारफोरखौ फसायनानै नैबे बे मोनसेल' पिस बे मोनसे पिस दंबायो बे टु पिस दङ जाजाबनांसिगोन दा आखाइ रंखौनो बे पार्पलाव आरोना ओमफ्राय नैबेखौथ' आं देखायखाजोब्बाय बेबो मोननै पिसमोन नैबेबो मोननै पिस दङ बे ब्लेक मात्र मोनसेल' नैबेबो मोननै पिस दङ मुगा कालाराबो मोननै ओमफ्राय दा आं लास्टावहाय ब्लेकखौ देखायनि ब्लेकआ मात्र मोनसेल' ओरैबायदि स्टेन्डार्ड नुखादों आरोना बेखौ नै बेयाव गोसोमदों गोसोम होदों बेयाव फारौ मेगन
फारौ मेगन होजोंनो बेयावहाय नैबे गेजेरनि आगरा फारौ मेगननि नै जि मोजां बे प्रिमियाम क्वालिटिनि दै बे जाबाय ब्लेक कालारा प्रिमियाम क्वालिटिनि बिराद मोजां बेबो बिदिब्ला सिखिरि ब्रेन्डनि दख'नाया आंनाव बेसांखिनियानो स्टक दङ जायफोरा फसायबाय नोंथांमोना अर्डार खालामहरनो हागोन आरो खाथिनिफोरा फैनानै दखानाव लांफैदो जोंनि दखाना जाबाय उदालगुरि टाउनावहाय दे लोगोफोर